खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। रायजोआव गिबि दैबानायाव गिबि सुबुंनि जिउ गोमाबाय। दैजों बुखारलांजाबाय सासे लाइमोना। लाइमोननि मुङा अमुज बेंगरा। बिथाङा तेजपुरनि बेतनिचारनि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला बिबैनि न'आव थांनानै बेनिफ्राय गावनि न' फारसे फैफिनदोंमोन बिथाङा। बे समावनो तेजपुरनि दिपटा दैजों बुखारलांजादों बिथाङा। बिथांनि देहाखौ SDRF हान्जाया नागिरदोंमोनब्लाबो दासिमबो मोननो हायाखै होननानै खौरां मोननाय जादों। ओजोंहाय चिरां जिल्लायावबो दैबानानि गोहोम। नांदरबारि गामिनि रायजो राजाफ्रा सोरखारनिफ्राय अनसुंथाइ बिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि निज्लागुरि सुइच गेटजों भुटाननि दैया बोहैबोयो जायनि जाहोनाव निज्ला दैया देरो आरो दै देरोब्ला फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव जेंना मोननो गोनां जायो। बेनि अनगायैबो हाथाइ बाजार बायदिफ्राव थांनायावबो गोबां जेंना मोननो गोनां जायो। जायनि थाखाय रायजो राजाफ्रानो औवानि दालां लुनानै लानो गोनां जादों। जायनाखि बिथांमोनहा दिन हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोर ओजोंहाय बिसायख'थिनि समाव बिआर फेरेंगा बिथाङा दालां लुफुंनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन। बेनिखायनो सोरखारनिसिम अनसुंथाइ बिहरदों बिथांमोनहा। चिरांनि आमगुरियावबो दैबानानि गोहोम। नांगलभाङा दैनि सायाव थानाय दालांखौ बुखारनानै लांबाय दैया। भुटाननिफ्राय फैनाय दैया नांगलभाङा दैनि सायाव थानाय औवानि दालांखौ बुखारनानै लांदों। सिगांनि समाव BPF सोरखाराबो बेनि दालांखौ मावनानै होआखैमोन आरो सोलायनायनि स्लगान होनानै फैनाय UPPL सोरखारनि समावबो गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बुंबोदोंमोन नाथाय मावनानै होआखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो जाहाथे दालां लुनानै होयो बेनि थाखायबो फिन खावलायहरदों बिथांमोनहा। उदालगुरियावबो भुटाननिफ्राय फैनाय दैया हरिसिङा ओनसोलनि गोबां गामिफोराव लोमसावफैदों। जायनि जाहोनाव बरला दैया हा खुरखादों। सिगांनि समावबो 300सो सुबुंफोरा गाव गावनि हाखौ एंगारनानै थांनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो दैखौ जावनानै गुबुन फारसे हरनो थाखाय बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। उदालगुरि, चिरां बेफोरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावनो बे बोसोरनि दैबाना जानाया जागायजेनबाय। सालाकाथि ओनसोलाव गाज्रि जाथाय, दुम-दाखाल आरो दावराव-दावसि उदखारिया बे सोरखाराव बांदों। UPPL सोरखारनि एसेबां दादागिरिखौ गासैबो रायजो राजाफ्रानो बुंबाय होननानै बुंथिदों BSU आरो BPFनिफ्राय। मख'नो गोनांदि क'क्राझारनि सालाकाथियाव थिकादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय UPPLनि माखासे सोद्रोमाफोरा 50 लाख रां दाबि खालामनायनि अजद होनानै बेनि हेंथा राहा लानो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि खालामदों सालाकाथि ब्लक BSU आरो सालाकाथि ब्लक BPFनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि सरायखलानिफ्राय सालाकाथि थांनाय लामाया जोबोद गाज्रि जाबाय। जायनि थाखाय लामा बानायनो थाखाय NTPCआ PWDनो फान्ड हरदोंमोन आरो PWDआ टेन्डार होनायनि उनाव अमित कुमार ब्रह्म जाय थिकादार बिथाङा खामानि मावनो थिकाखौ मोनदोंमोन। नाथाय खामानिखौ जागायजेननायावनो बाङालपारा सालाकाथिनि समिल चन्द्र बसुमतारी, लालमाथि हरिगावनि गियानसाम ब्रह्म, हरिगावनि इरागदाव आरो जेजिरिनि हरिचरण राय जाय बिथांमोनहा UPPLनि सोद्रोमा बिथांमोनहा थिकादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय 50 लाख रां दाबि खालामदों आरो रां होआब्ला खामानि मावनो मोना होननानैबो बुंथिदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रानो जाहाथे समिल चन्द्र बसुमतारी, गियानसाम ब्रह्म बिथांमोननि हेंथा राहा लायो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिमबो खावलायो आरो बेनि सोमोन्दै क'क्राझार पुलिस आरो सालाकाथि पुलिसनोबो मिथिहोखानाय जाबाय। जाहाथे पुलिसाबो बिथांमोननि हेंथा राहा लायो बेनि थाखायबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि थांनाय 13 जुनावबो रश्मि एन्टारप्राइज कम्पानिनि सुपारभाइजार शाहिद आनसारिखौबो गाज्रि गाग्लोबदोंमोन बिथांमोनहा। बेनि हेंथायैबो NTPCनिफ्रायनो FIR होनाय जाखादोंमोन। NTPCनि मावथिफोरनिफ्रायबो रां दाबि खालामो बिथांमोनहा। नाथाय बेबायदि थासारियाव NTPCनि खामानिखौ माबोरै मावगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बे सोरखारनि समाव सालाकाथियाव गाज्रि, दुम-दाखाल, दावराव-दावसि आरो उदखारिया बांदों। अब्ला BTCआव गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो गोजोना बहा थांखो होननानै सोंथि खालामो। सोरखारा बिसोरखौ माबाफोर थुलुंगा होदों नामा होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। लोगोसे जायफोर खामानि मावनो खाबु मोनदों बिथांमोनखौ जाहाथे खामानि मावनो खाबु होयो आरो जायफोरा टेन्डार गावनायाव जेनदों बिथांमोना जाहाथे गावसोरनि जेननायखौ गनायनानै लायो बेनि थाखायबो बुंथियो बिथांमोनहा। आसामाव जुब जुब अखा हानायनि अनगायैबो मेघालयावबो गोबां अखा हानायनि जाहोनाव हाजोनि हाया गिसि गानायजों 4 उन्दै गथ'साफ्रा थैनो गोनां जादों आरो 2 जोखोम जादों। जिउ गोमानाय 4 गथ'साफोरनि बैसोआ 10 निफ्राय 15 बोसोर बैसोनि गेजेराव। मेघालयानि सानजा खासि हिल्सआव जादों बे गिथावना जाथाया। 4 थैनायनि मादाव बिब' बिनानाव 2 उन्दुफुबाय थानाय समावनो
हाजोनि हाया न'आव फबसिन फैदों जायजों गोथाङैनो फबसिन जानो गोनां जादों बिब' बिनानाव उन्दै गथ'साफोरा। ओजोंहाय जाथायजों जिउ गोमानाय गथ'साफोरनि न'खरनो 4 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय मेघालयानि सरकाराबो। मेघालयानि अनगायै सिक्किमावबो गोबां हा गिसिगानाय जादों। गोबां हा गिसिगानाय आरो दैनि दाहारजों दालांफोरा बुखारलांजानायनि उनाव सा सिक्किमाव 3,000नि गोबां दावबायारिफोरा नांथानानै थानो गोनां जादों। दावबायारिफोरा भारतजों लोगोसे गुबुन हादरनिफोरमोन। उनाव नांथानानै थानाय दावबायारिफोरखौ इन्डियान आर्मी, त्रिशक्ति कर्प्सनि ट्रुप्स आरो बर्डार रोड अर्गानाइजेशननि पार्सनेलफोरा रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों। मोनफानि उनाव मोनफा दाङाबाजि मणिपुर रायजोआव दुथांफोरा बे खेबाव बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ थांखिनानै गाग्लोबदों। सानसे सिगां मणिपुरनि बिजेपिनि मिरु मन्त्रि आर.के. रन्जन सिंह बिथांनि न'खौ अर सावनानै होनायनि उनाव फिन बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि न'खौ थांखिदों उदखारिफोरा। मणिपुरनि बिजेपिनि एमएलए बिश्वजित आरो बिजेपिनिनो दैदेनगिरि शारदा देवीनि न'खौ सावनो थाखाय थुबुर जादों 1,000निबो गोबां सुबुंफोरा। उनाव आर्मि आरो पुलिसा थांनानै हेंथा होदों। बेनि अनगायैबो मणिपुरनि बिष्णुपुर जिल्ला आरो चुराचान्दपुर जिल्लानि कांगवायावबो गुलि गावनाय जाथाय जादों। इरिंबाम पुलिस थानानिफ्रायबो हाथियार खावनो नाजानाय जाथाय जादों। मणिपुर रायजोआव बेफोरबायदि थासारि सोमजिबाय थानायनि थाखाय आर्मि, आसाम राइफल्स आरो मणिपुर रेपिड एक्शन फर्सआ हरनि समावबो मार्च खालामनो गोनां जादों। रायखांनो गोनांदि मणिपुर रायजोआव मिथि हारिनो एसटि खथा होनायखौ लानानै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाया दान मोनसे बारलांबाय, नाथाय थासारिया दासिमबो मोजाङाव फैयाखै। हारिजों हारिनि गेजेराव दाङाबाजि जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो जिउबो खोमानो गोनां जाबाय। अब्लाबो दाङाबाजि जानाया थाद'नायनि मुं लायाखै मणिपुर रायजोआव। पुलिस आरो मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि, जायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो 4 पुलिसा जोखोम जानो गोनां जादों। गुजरातनि जुनागढ़आव जादों बे दाङाबाजिया। माजेवादी गेटनि साखाथियाव थानाय मस्जिदखौ आयेन बेरेखायै सोरखारि हायाव लुदों होननानै जुनागढ़ मिउनिसिपेल कर्परेसना नटिस होनो फैदोंमोन आरो सानबानि गेजेराव मस्जिद लुनायनि फोरमान बिलाइखौ दिन्थिनो नांगोन, नङाब्ला आयेन बायदियै मस्जिदखौ सिफायनाय जागोन होननानै मिथिहोफैनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो 500नि गोबां सुबुंफोरा थुबुर जानानै मिउनिसिपेल कर्परेसननि सुबुंफोर आरो पुलिस प्रशासननि सायाव गाग्लोबदों। अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनायजों लोगोसे पुलिसफोरनि गारिखौबो अर सावनानै होदों दुथांफोरा, जेराव पुलिसा थासारिखौ सामलायनो थाखाय आसु गेस सारनो गोनां जादों आरो लावथिबो सिबनो गोनां जादों। बे गासै जाथायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो 4 पुलिसा जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो दुंहाव थासारि खालामनायनि दायाव सा 174खौ एरेस्टबो खालामदों। BKWACनि गाहाय महेनेश्वर बसुमतारीनि देहाया गोलाव समनिफ्रायनो मोजाङाव गैया। बेनिखायनो बिथांनि गोग्गो देहानि थाखाय धेमाजि जिल्लानि गासैबो माहारियारि आफादफोरा लखिमपुर जिल्लानि XBLTनि गाहाय मावख'आव आरज गाबनाय हाबाफारि लादों। SB बड' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर' आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, बोखावजायै लखिमपुर जिल्लानि XBLT WS, सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफाद, सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो EM मलेन्द्र नार्जारि बिथांमोनहा जयैनो आरज गाबदों। जायनाखि महेनेश्वर बसुमतारीनि दैदेननायावनो बिटिसिनि बायजोआव BKWACआ जोनोम जादों आरो बिथाङा सासे राफोद मावथि। बिथाङा हारिनि आरो BKWACनि गोबां हाबा मावनो गोनां दङ। बेनिखायनो बिथांनि देहाया जाहाथे थाबैनो मोजाङाव फैफिनो, बेनि थाखाय आरज गाबदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावनाय बादिब्ला महेनेश्वर बसुमतारीया सिगां चेन्नाइआव दंमोन, दा गुवाहाटियाव फाहामथायखौ लागासिनो दं। नाथाय बिथांनि देहाया दासिमबो एसेबां मोजां नङा होननानैबो फोरमायथिदों। 21 जुनसिम बिटिआरनि बबे बबे जिल्लायाव बेसेबां अखा बारहुंखा बारगोन बेनि सायाव फोसावदों। रिजनेल मेटेरलजिकेल सेन्टारनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव 18 आरो 19 जुनाव अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो 20-21 जुनाव येल्ल' एलार्ट फोसावदों। 18 जुनाव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे मोफ्लामनाय बारहुंखा आरो गोबां अखा हागोन। 19 जुनाव गोबां अखा हागोन। बाक्सायाव 18 जुननिफ्राय 21 जुनसिम अरेन्ज एलार्ट फोसावदों। दिनै अखा खोरोमनाय, मोफ्लामनाय, बारहुंखा, गोबां अखा हागोन आरो गाबोननिफ्राय गोबां अखाल' हागोन। उदालगुरि जिल्लायाव दिनै येल्ल' एलार्ट फोसावदों, बेनि उनाव जेबो एलार्ट गैथ'वा।
येल्लो एलार्ट अदेबानि मोफ्लामनाय आरो बारहुंखा जानो हागौ। बिटिआरनि अनगायैबो बरपेटायाव दिनै अरेन्ज एलार्ट, बेनि अखानायै येल्लो एलार्ट अदेबानि अखाल' हागोन। बेनि उनाव फिन 26 जुनसिम अरेन्ज एलार्ट। बङाइगावआव 18 आरो 19 जुनाव अरेन्ज एलार्ट, बेनि उनाव येल्लो एलार्ट। नगावआव दिनै बारहुंखा आरो मोफ्लामनाय जानो हागौ। वेस्ट कार्बि आंलं आरो कार्बि आंलंआवबो दिनै येल्लो एलार्ट, बेनि उनाव जेबो एलार्ट गैया। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।